फैनाय गोदो जों बेखौ गेलेयोमोन दा बावनो हमबाय दा क'क्राझाराव मोननै आनसलिकआल' बेखौ बोजबना लानानै दङ बनरगाव आनसलिक आरो साउथ क'क्राझार आनसलिक बिथांमोना क'क्राझार बनरगाव आनसलिकनिफ्राय फैदों बिथांमोननि मुङा जाहैबाय Agungun Brahma, Nesan Brahma, Iripen Brahma, Sansumai Brahma, Bailaw Brahma. Beku दैदेनदों अनिरुद्र ब्रह्म, Organizing Secretary, Kochrazar District, Bodoland Indigenous Game Association-निफ्राय. आरो थाबायबावनो हागोन उल्था थाबायनाय सा आगे खमला रायदोंमोन खारनोबो खावलायदों आं खारना हो दाउबो बादि नुखायोना असे सेम दाउबो बादि नुखायो असे Kochrazar District, Bonorgaw Ansulik, Bos Kata Kami निफ्राय बिथांमोनखौ गोजोननाय बावबाय